Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आङो दायो माने क'क्राझाराव दं आरोना। ओमफ्राय जोङो दिनै गेन्द्रा बिलाव दङ। आं दायो माने गेन्द्रा बिल होननाय गामियाव दङ आरोना। गेन्द्रा बिल नामा? औ गेन्द्रा बिल। गेन्द्रा बिलाव दङ। दायो जोङो माने दिप्लाइ बिल ओमफ्राय मा मोनलाय जायगाया? दिहिर बिल थांगोन जों। दिहिर बिल ओमफ्राय दिप्लाइ बिलाव थांगोन। दिनैनि भिडिअआ माने ब्लगिं जागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने आं क'क्राझारखौ देखायगासिनो आरोना जायगाफोरखौ। दा हाग्रा दुनानैबो थाजोबदों जानो हागौ जायगाफ्रा लकडाउननि थाखाय। नायनो हागोन बिराद मोजां दिनै बोथोरा माने अखा हायाखै आरोना। बेनिफ्राय माइफोराबो सोमखोर जाजोब्बाय नै इथिं नायनो हागोन। ओरैजाय क'क्राझार टाउन मिथिबाय ओरैजाय क'क्राझार टाउन आरोना। ओमफ्राय जों दा थांसै नै इथिंजाय थांगोन जों सिदा नाहरबानो जाबाय र'। थ' नोंथांमोन जों दायो माने बावखुंग्रि हाजोआव ओमफ्राय देहेर नामामोनलाय? देहेर बिल ओमफ्राय दिप्लाइ देहेर बिल ना देहेर बिल माने बेयाव थांगोन आरो बैथिं हाजो नुहुरदोंना नोंथांमोना? बै हाजोआव थांगोन आरोना बै नै ओरैजाय हाजो दङ। ओरैजाय मोनसे थांगोन जों। दायो जोङो माने क'क्राझारथिं थांगासिनो दङ। बेनिफ्राय दिफुआव थाव सोगोन। फंबायमोनहा थाव गैया माने स्कुटियाव। आंनाथ' थावा मैयानो फुल टेंकि सोनानै लाखानाय। बेनिफ्राय थांनोसै जोङो ओमफ्राय देर' बिल ना दिप्लाइ बिल मोननैयावबो थांगोन। थ' नोंथांमोन जोबोद समायना क'क्राझारा मानो होनना बुंबा नै बिथिंबो साल बागान गोजा साल दंफां। दायो जोङो नायगाव मोनबाय मिथिबाय जों थांगासिनो दङ। देर बिलाव थांगोन दिप्लाइ बिल थांगोन बिथिंजाय जोङो बावखुंग्रि हाजो एसे माने हाजोआव गाखोनाय नंला जोङो मानो होनना बुंबा हाग्रा दुजोब्बायना। नोंथांमोन दायो जोङो नायगाव कलथापारा मोनफैबाय। कलटंपारा आरोना। ओमफ्राय नै बिथिंजाय सालाकाथि हाजो सालाकाटा बम ओमफ्राय नैथिंजाय बावखुंग्रि हाजोआव जों थांसै आरोना बावखुंग्रियाव। नोंथांमोना नायलांबाय था जोङो दायो देर' बिल ना दिप्लाइ बिल बेयाव थांग्रोगोन। बेनिफ्राय जोङो दा दसे थानानै बावखुंग्रि हाजोखौ एसे देखायगोन आरोना। गोजौ गाखोलांथाराखै जोङो बिराद हाग्रा दुजोब्बायना दायो। बिराद मोजां माने सोमखोर समायना गोथां ग्रिन जानानै दङ। अखा दोमैलु आरोना। ओमफ्राय नै लामाफ्राथ' नायबोखाबाय बिराद मोजांखा लामाया। ओमफ्राय बांद्राय गाज्रि नङा आरोना लामाया बिराद मोजां। बिराद दिसटार्बलै नोंथांमोन बे अखाया मानो हाबाय थायोथाय? बे अखाया बिराद खस्थ' होबाय आंखौ। अबेबा थांनो नागिर थांनो मोना हायाबो सैमा बादि ज्रेद हाबनाय। जोङो माने नैबेयाव एसे थाथ'नांबाय आरोना। ओमफ्राय दायो जोङो देर' बिलथिं थांगासिनो। थ' नोंथांमोन नैबेनो आरोना देर बिला। ओमफ्राय नैथिं हाजो दङ बिथिं हाजो दङ। ओमफ्राय नैबेयाव माने शुटिं लागासिनो दङ आरोना। एलबामफोर जागोनदां बर'नि एलबामफोर गोदान। बैथिं माथो ना फट'शुटबो जानो हागौ। ओमफ्राय नैयाव नाव जावगासिनो आरोना बैथिं माने नावबो दङ। ओमफ्राय बैयाव थांनो हायोमोन दायो दै लोमजोब्बाय आरोना। ओमफ्राय नैथिं नायनो हागोन बिराद बरिया जायगाया। थ' नोंथांमोन दायो जोङो देर बिल मोनफैबाय आरो। देर बिल माने दहायनिफ्रायनो नांखाबायमोन देर बिला। ओमफ्राय बेयाव माने नाव जावगासिनो दं बैथिं नायनो हागोन नै बैथिं नाव जावदों। बेयाव माने बिराद बार खोलो बारो आरोना। बोथोरा दिनै बिराद मोजां। सान्दुं दुंबाय मिथिबाय अखा हायाखै। अखा हानायमोनब्ला खिन्थु बिराद दिस्टार्ब जागौमोन। बेनिफ्राय नायनो हागोन बैथिं हाजो दङ ओइनै बिथिं हाजो। ओमफ्राय नैथिंबो हाजो दङ मिथिबायना। हाजोआनो हाजो आरोना। मिउजिक एलबामनि थाखाय शुटिं खालामनाय बिराद बरिया जायगाया। बैफोराव नावजों थांनो हायो। ओइनै हांसोबो दङ हांसो। र' आं नोंसिनो बेक केमेराजों खिन्थागासिनो। नोंथांमोना नायनो हागोन नैबेयाव नाव जावगासिनो दं। बै नैबे न' नुदोंना बेयाव थांनो हागौमोन आरोना। दायो दै लोमजोब्बाय बुस्थुआ। दै लोमबाय नालाय बेयाव थांनो हाला। ओमफ्राय नै इथिंजाय हांसो जावगासिनो दं नै बिराद बरिया आरोना। हांसो जावगासिनो। बे देर बिल होनना बुङो मिथिबायना नोंथांमोन बेखौ देर बिल होनो। बेनिफ्राय जोङो दिप्लाइआव थांगोन आरोना। दिप्लाइआ बेसेबां गोजान बेनिफ्राय? दिप्लाइआबो एसे गोजानानो। नै बेयाव जों बाइक दोनदों। ओमफ्राय बेनो आरोना एरिया माथो बुंबावनो मोजाङानो जोबोद मोजां। गोजोननाय मोनबाय फैनानै। बिराद एबार फार्स्ट टाइम फैदों आरोना दिनैसो। दैया बिराद लेथ्रालै दायो नै। नोंथांमोन जों दायो दिप्लाइ बिल थांगासिनो। नोंथांमोना नायनो हागोन बिराद बरिया अन्थाइ दं बेयाव। ओमफ्राय नैथिं माइ गायदों। ओरैजाय नाहरनो हागोन ओरैजायबो बिराद मोजां। फिल्म शुटिंनि थाखाय एलबामनि थाखाय बिराद मोजां आरोना जायगाया। जों दायो दिप्लाइआव थांगासिनो दङ। पेरासुट बिरहोयो नैबेहाय मिथिबायना बै हाजो थिखिनिनिफ्राय बे अन्थाइ आरोना। हाजोआ अन्थाइनि गोजा बियो। बेनिफ्राय पेरासुट बिरहोयो आरोना माबायाव बिदिनो फेस्टिभेल जायोब्ला जेब्ला माबा जायोना बावखुंग्रि फेस्टिभेल जायोना अब्ला जायो आरोना नोंथांमोन। जोङो दिनै बावखुंग्रियाव थांथ'ला बावखुंग्रि हाजो गाखोथ'ला जोङो दायो दिप्लाइआव थांसै। थ' नोंथांमोन दायो जोङो जायगाखौ मोनफैबाय। नैबेनो बेयाव लिरनाय दंखायोना वेलकाम टु दिप्लाइ इक' टुरिजम पिकनिक स्पट माने जोङो ओरैजाय थांसै आरोना। ओमफ्राय
जोङो बिथिं थांनानै दिप्लायाव थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिप्लाय बिलखौ दिनै देखायनोसै नोंथांमोननो थ' नोंथांमोन दायो माने जोङो दिप्लाय मोनफैबाय आरो गेटआ मेन गेटआ बेनो हाबनाया नोंथांमोना देखायगासिनो आङो बेनिफ्राय बेसेबां गोजान थांनांगौथाय आं सोंगासिनो नायनो हागोन नोंथांमोना आदा बेसेबां गोजान हाबलांनांगौ दिप्लाय बिला बेनोखाना सिङाव खाथियावनो माने जों हाबलांनानै देखायगासिनो नोंथांमोननो नायनो हागोन थ' नै बिथिंया बयबो ना नैबेहाय माने कारफोर लाबोयोबा बेयाव दोननांगोन आरो नोंथांमोना नै बिथिं बेनिफ्राय माने कार हाबा आरो ना सिङाव हाबो खोमा दायो माने लकडाउननि थाखाय बन्दथ' ओमफ्राय जों दायो थांसै नैबेनो आरोना गेटआ नायनो हागोन नोंथांमोना दिप्लाय बिल थ' नोंथांमोन दायो जों माने दिप्लाय मोनफैबाय आरोना दिप्लाय बिल बैथिया देखायगासिनो आं नोंथांमोननो बे केमेराजों नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मोजां आरोना बार खोलो खोलो बारो बेयाव ओरैजाय सालबारि साल दंफां गोजाना ओमफ्राय बे सोरबाफोर टुरिजम सोरबाफोर माने बेखौ बुकिं खालामनांगोन आरोना अनलाइन सोरबाफोर थानो गोसोबा दायो माने लकडाउननि थाखाय बन्दथ' आरोना दा नोंथांमोननो देखायगासिनो नै बिथिंनो आरोना बिलोआ बेनो दिप्लाय बिला नै बेयाव ना बोननोबा फैनो हागोन सोरबाफोर माने बिराद मोजां आरोना ओइ नै हाजोआ नै बिथिं बिराद मोजां नै हाजो गोजा आरोना गासिबो हाजो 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 हाजोनि गेजेराव दै नायलांबाय था ड्रन शुट ड्रन शुट ड्रन शुट ड्रन शुट या नोंथांमोना नायनो हागोन दायो आं नै ड्रन शुट खालामगासिनो दं गोजौनिफ्राय नै बेनो आरोना दिप्लाय बिल दिप्लाय ना मा मोनलाय इयो दिप्लाय बिल आरोना बियो नोंथांमोन नै बेयाव माने फोरलां दालां बानायना दोनदों भुटाननि बायदि जोंना भुटानावसो बिदि नुनो मोनोमोन खिन्थु आं बेयाव नुफैबाय आरोना ओमफ्राय दा दै लोमजोबदों आरोना बेफोर जायगाफ्रा दा बादामालि खाजोब्बाय नै लामाफ्राबो बेनो आरोना दिप्लाय बिल थ' नोंथांमोन दायो आं अख्रां सायावसो दं मिथिबाय अख्रां सायावनो एकदम 360 एंगोलाव आङो भिडिअ लागासिनो दं नै नायनो हागोन नोंथांमोना दायो माने आङो बिरनो नागिरदों नैबेनिफ्राय नैबे दिरुंनिफ्राय बिरलांगोन आरोना ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना थ' नोंथांमोन बेनो आरोना दिप्लाय बिला आं नोंथांमोननोथ' देखायखाबाय बेनिफ्राय आङो गाबोन एसे बेलेग जायगायाव बेरायगोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय 29आव आङो सरलपारा थांगोन आरोना बिसमुरिथिं थाङोना माथिं थाङोनो सरलपाराया थांना नायनोसै नोंथांमोना देखायनोसै जायफोर माने बिसमुरिनि नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामब्लानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव इन्सटाग्रामनि लिंक होनानै दोनदों बेयाव फल' खालाम बेयाव माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना ओमफ्राय जाय जाय लोगो हमनो गोसो दं बिसमुरियाव फैनानै लोगो हमफैनो हागोन आरोना नोंथांमोना सरलपारायाव थांगोन आङो थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो जाय जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामब्ला आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे आं माने गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामब्लानो नोंथांनि स्क्रिनसिम नोंथांनि मबाइलसिम सिगांग्रो नुजाहैग्रोयो थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि